हेल' लोगोफोर नै माइ रोगानो फैलायबाय भाले दहत लोगोफोर नै माइ रोगानो फैलायबाय सुबारिजों रायजोनि लोगोफोर फैदोलै लोगोफोर मैसो ड्राइभारा माइ जाब्बाय दं रायजोनि मैसो गारि लोगोफोर माइ मुथि थिखांबाय दं गारि गंथामखा गंसे थांबाय लोगोफोर रागावलांबाय गोख्रै फिलाव गामिनि लोगोफोर ओइ गोजौ गारनांगौ मा सिनायासै देखो फोथाराव थांबाय बिराद माइ लोगोफोर फिल्डआव दे बोख्लायबाय था नै जोंना मैसो गारि एग्राया सेंग्राफोरा गामिनि लोगोफोर मारा मोनाखाबाय माइ लाबना मैसो गारिजों माइ रोगाना मारा नाखाबाय रायजोफोरनि माइबो लाबोखाबाय मारान मोनाखाबाय रायजोनि मोजां मोनो ट्रेक्टरजों मारा नाखाबाय सहैखागोन लोगोफोर बालियाव नाखाना ini nagasnya raja नायबाय थादो बोरै जायो पार्टिनि दं लोगोफोर माइया जों ट्रेक्टरजों रोगानाय
फैबाय लोगोफोर माइ रोगाखाबाय फाख्रियाव सोनो रोगा फै फाख्रियाव सोहैखाबाय लाङै जों बार फैदो लोगोफोर जायगा सोलायनो बेफोरसो बारा गैलानो माइबो रोगाखाबाय बाख्रियाव सोखानोसै दा नै जा बाख्रिनि दरजाया मावख'बाय दङ दा रायजर कमासर लोगोफोर दे लोगोफोर रोगाबाय दं माइ बे भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर माइ सोबाय दङ Jangan ada dengan लोगोफोर माइबो रोगाखाबाय दं फाख्रियाव सोहैबाय दङ जों मावलायलायनो नागिरथारालै रायजोफोरा
आरो बेदर एवबाय दं लोगोफोर बेदर एवहांदो जोंना रायजोआ फुङा खबायानो बेदर एवहांदो जा लोगोफोर बेदर रुदो दिनै रायजोनि लास्टनि लोगोफोर रायजोआनो जानोसै लोगोफोर बेयावनो दै मोनखायो लोगोफोर डाइरेक्ट दै फैखायो खै किल'सो जागोन 20 किल' लोगोफोर नै जा आरो मारा नाबाय दं फाख्रियावबो सोहैबाय दं बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर जों गामिनि खेलियो लोगोफोर जा आरो जोंनि पार्टिनि दङ मैया रोगानाय बेदर एवदों भिडिअखौ नायलांबाय थादो बिदिब्ला ओरै जायो जोबखानोसैबो बारा गैला माइआबो बारा गैला जोबखानोसै
माइआ लास्ट जोबनोसै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ एखेनायावनो फोजोब्बाय लोगोफोर